हेलो फ्रेंड्स गासैखौबो आरो फिन जोंनि QA जब नलेज यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। फैबाय थानाय समाव जानो गोनां एग्जाम आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव फैथावना मोन 25 सोंनाय फिननाय लानानै फैदों। फैदो बिदिब्ला जोंनि दिनैनि सोंनाय फिननायनि भिडिअखौ जागायनोसै। गिबि सोंलुआव दङ फ्रम व्हिच इयार अल इन्डिया रेडिअ स्टार्टेड इट्स अपारेशन इन आसाम। अल इन्डिया रेडिअखौ आसामाव माब्ला बेखेवजेनदोंमोन? स' लोगोफोर बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी 1948। 1 जुलाइ 1948 मायथाइयाव अल इन्डिया रेडिअखौ आसामाव बेखेवजेनदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ द आसाम मेडिकेल कलेज वाज इस्टाब्लिश इन द इयार। आसाम मेडिकेल कलेजखौ माब्ला गायसनदोंमोन? लोगोफोर बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी 1947। 3 नभेम्बर 1947 मायथाइयाव आसाम मेडिकेल कलेजखौ गायसनदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ द आसाम मेडिकेल कलेज वाज फर्मरलि नाउ एज। आसाम मेडिकेल कलेजखौ सिगाङाव मा मुङै मिथिनाय जायोमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए बेरी वाइट मेडिकेल स्कुल। बै समाव आसाम मेडिकेल कलेजखौ बेरी वाइट मेडिकेल स्कुल मुङै मिथिनाय जायोमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ हाउ मेनि रिभार आइलेन्ड इज आर देयार इन आसाम। आसामाव गंबेसे दैमा दिपफोर दं? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार सी 2। आसामाव गासै 2 दैमा दिप दं। नेक्स्ट कुइसनाव दङ द आसाम दिवस इज सेलेब्रेटेड अन। आसाम दिवसखौ माब्ला फालिनाय जायो? लोगोफोर बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार डी 2 डिसेम्बर। 2 डिसेम्बराव आसाम दिवसखौ फालिनाय जायो। नेक्स्ट कुइसनाव दङ गुवाहाटी इउनिभार्सिटि वाज इस्टाब्लिश इन द इयार। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ माब्ला गायसनदोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी 1948। 26 जानुवारि 1948 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ गायसनदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हिच नेशनेल पार्क अफ आसाम इज फेमास फर विल्ड हर्स। आसामनि बबे हारिमायारि हाग्रामाया हाग्रानि गरायनि थाखाय मुंदांखा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी डिब्रु सायख'वा नेशनेल पार्क। नेक्स्ट कुइसनाव दङ टटेल नाम्बार अफ विल्ड रिफाइनारिज इन आसाम इज। आसामाव गासै गंबेसे थाव सोदांग्राफोर दं? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी 4। आसामाव गासै 4 थाव सोदांग्राफोर दं। नेक्स्ट कुइसनाव दङ इन व्हिच इयार वाज द आसाम साहित्य सभा फाउन्डेड। आसाम साहित्य सभाया माब्ला जोनोम मोनदोंमोन? लोगोफोर बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी 1917। 1917 मायथाइयाव आसाम साहित्य सभाया जोनोम मोनदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ इन व्हिच इयार वाज द बड' साहित्य सभा फाउन्डेड। बड' साहित्य सभाया माब्ला जोनोम मोनदोंमोन? बड' साहित्य सभाया 16 नभेम्बर 1952 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। लोगोफोर अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार डी 1952। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हिच इज द लंगेस्ट नेशनेल हाइवे इन आसाम। आसामनि गोलावसिन नेशनेल हाइवे एबा राजा लामानि मुङा मा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए नेशनेल हाइवे 37। नेक्स्ट कुइसनाव दङ द फार्स्ट रेलवे लाइन इन आसाम वाज इस्टाब्लिश इन द इयार। आसामाव माब्ला गिबि खेब रेल लामाखौ बानायदोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी 1881। 1881 मायथाइयाव आसामनि गिबि रेल लामाखौ बानायदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ टटेल नाम्बार अफ ब्रिज अभार द रिभार अफ ब्रह्मपुत्र आर। ब्रह्मपुत्र दैमानि सायाव गंबेसे दालां दं? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार डी 6। ब्रह्मपुत्र दालांनि सायाव गासै 6 दालां दं। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हिच सिटी इज अल्सो नाउ एज द कालचारेल केपिटेल अफ आसाम। बबे नोगोरखौ द कालचारेल केपिटेल अफ आसाम मुङै मिथिनाय जायो? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार ए जरहाट। जरहाट नोगोर एबा सिटीखौ द कालचारेल केपिटेल अफ आसाम मुङै मिथिनाय जायो। नेक्स्ट कुइसनाव दङ हु वर द बुक डिस्कभारि अफ आसाम। डिस्कभारि अफ आसाम बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार सी सतीश चन्द्र काकति। सतीश चन्द्र काकतिया डिस्कभारि अफ आसाम बिजाबखौ लिरदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ हु वाज द फार्स्ट आसामिस एक्ट्रेस टु विन नेशनेल फिल्म एवार्ड आन्डार द बेस्ट एक्ट्रेस केटेगरि। सोर असमिया एक्ट्रेसआ गिबिसिन बेस्ट एक्ट्रेस केटेगरियाव नेशनेल फिल्म एवार्डखौ देरहानो हादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार डी मलया गस्वामी। असमिया आइजो एबा एक्ट्रेसफोरनि गेजेराव मलया गस्वामीया गिबिसिन बेस्ट एक्ट्रेस केटेगरियाव नेशनेल फिल्म एवार्डखौ देरहानो हादोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ ब्रह्मपुत्र इज द लंगेस्ट रिभार इन द वर्ल्ड। ब्रह्मपुत्र दैमाया बुहुमनि बेसेबांथि गोलावसिन दैमा?
Correct answer option number A 15. Next question दङ Who was the first speaker of the Assam Assembly? Assam Assembly नि गिबि बुंथिगिरिया सोरमोन? Assam Assembly नि गिबि बुंथिगिरिया जाबाय बाबु बसंत कुमार दास. Correct answer option number A. बाबु बसंत कुमार दासआ Assam Assembly नि गिबि बुंथिगिरिमोन. Next question दङ The Historic Assam Accord was signed on. जारिमिनारि आसाम गोरोबथाया माब्ला जादोंमोन? बेनि करेक्ट आन्सारा जाबाय अपशनफोरनि गेजेराव अपशन नम्बर ए 15 आगस्ट 1985. लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय आसाम गोरोबथाया 15 आगस्ट 1985 मायथाइयाव जादोंमोन. नेक्स्ट कुइसनाव दङ आसाम शेयार इट्स बर्डार विथ हाउ मेनि कान्ट्रिज? आसाम हादरसाया गंबेसे हादरजों हादर सिमा रानज्लायो? करेक्ट आन्सार अपशन नम्बर ए 2. आसाम हादरसाया गंनै भुटान आरो बांलादेश हादरजों हादर सिमा रानज्लायो. नेक्स्ट कुइसनाव दङ Which is oldest मस्जिद इन आसाम? आसामनि गोजामसिन मस्जिदनि मुङा मा? बेनि करेक्ट आन्सारा जाबाय अपशन मोनब्रैनि गेजेराव अपशन नम्बर बी पानबारि मस्जिद इन धुबुरी डिस्ट्रिक्ट. नेक्स्ट कुइसनाव दङ Who is the first sport ambassador of the Assam? आसामनि गिबि स्पर्ट एम्बासाडरआ सोर? बेनि करेक्ट आन्सारा जाबाय अपशन नम्बर सी हिमा दास. हिमा दासआनो जाबाय आसामनि गिबि स्पर्ट एम्बासाडर. नेक्स्ट कुइसनाव दङ इन विच इयार द आसाम फुटबल एसोसिएशन वाज इस्टाब्लिश्ड? आसाम जोलुर एसोसिएशनखौ माब्ला गायसनदोंमोन? करेक्ट आन्सार अपशन नम्बर ए 1946. 1946 मायथाइयाव आसाम जोलुर एसोसिएशनखौ गायसनदोंमोन. नेक्स्ट कुइसनाव दङ टोटल नाम्बार अफ मेम्बार्स इलेक्टेड फ्रम आसाम फर राज्य सभा इज? आसामनिफ्राय साबेसे सोद्रोमाफोरखौ राज्य सभायाव सायख'ना हरो? बेनि करेक्ट आन्सारा जाबाय अपशन नम्बर बी 7. आसामनिफ्राय गासै 7 सोद्रोमाफोरखौ राज्य सभायाव सायख'ना हरो. लास्ट एबा जोबथा सोंलुआव दङ Who was the first election commissioner of India from Assam? आसामनिफ्राय सोर सुबुङा गिबिसिन इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जादोंमोन? बेनि करेक्ट आन्सारा जाबाय अपशनफोरनि गेजेराव अपशन नम्बर बी हरिशंकर ब्रह्म. हरिशंकर ब्रह्मआ आसामनिफ्राय गिबिसिन इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जादोंमोन. लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला. जोबनायाव आंनिफ्राय मोनसे खावलायनाय गोजौआव होबोनाय सोंनायनि फिनाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा अन्नानै निमाहा होबानो जाबाय. थेंक इउ फर वाचिं. जय बर' हारिनि.